आं नुवाखै माथो ओहो गैमाराथ' मामाया बहाबा थांमारदों बियो बे गैयियावनो आंनि खारखोमानो हानाय चान्स ना बबेबा खना खनाफोराव थाखोमानानैसो आंखौ नायगासिनो खम नंथाराथ' बे मामायाबो बिराद थार मालायफोरा फिसाजो सासे सासेल'बा दाउदै बायदि अनो दाउदैल' नंबावा दाउदै बिखबनि गुफुरनि सिङाव थानाय गोमो बायदिसो अनबावो आंनि मामाया माबायदिथाय ओहो मामाया गैमारा खारखोमा खानोसै आङो दानो नुलायबा इसा बहा थांनो नागिरदों देवानि आथिं गोलाव जादोंना नोंनि आथिं दानस'गोन बिदिसो बुंबावगोन ओरैनोबा मैया स्कुलनिफ्राय सुटि लानानै फैनायनि दाय दंदेरबावखायो खारलांनोसै जल्दि मामा गैयियावनो आथिङा मानबायानो नोंनि गुदुं सिंनिफ्राय खुसेंग्राया ओंखारबोनाय बायदि बबेनिफ्रायथो थुमफ्रा नुजाफैखो बियो खारग' हाथारलांसिगौमोन बबेयाव थांनो नागिरदों हा बबेयाव थांनो नागिरदों सारला मैया क्लास लायालासिनो फैनाया रागायानो जोबखायाखै आंहा नोंनि सायाव थौ जल्दि थौ न'आव थौ दिनै नोंखौ बेरायनो होखाया आङो दिनै सानसे न'आवनो स्टाडि खालामबाय थानांगौ नोङो बिराद गोदै मिनिनानै खिन्थिफ्लादों माथो नोम्माखौ बुरखायनो हागोन सानो नामा नोङो हो नोंनि बे गोदै मिनिनायाव नोम्माखौ बुरखायनो हागोन बायदि मोनदों नामा नोङो मामायाबो मामा आरोना आंलाय बहा खारलांनांगौ जाखो आंहा दिनै सानसे न'आवनो स्टाडि खालामनायनिसो खोथा सानबाय दंखायो आंखि बेरायलाबायगोन आरो बेरायाथ' आङो बेरायाबा बबे लामाथिं आगान सुरलांनो नागिरदोंमोन आंखौ ग्रोब लोगो मोननायखायसो थगायबाय नोङो हो आं फैस'नानैबाथ' नों खारलांबायानोमोन नङा माथो आंहा थाखोमालायनाय गेलेनोसो नागिरखादोंमोन नोंखौ नुवाखै नालाय बिनिखायनोसो आं नोंखौ नागिरबाय दंखायोमोन नोंखौ नुबाथाय थाप्पा मामा होननानै बुंगौमोन आरो दाउलेट बारा खोथा बुंबाय थानाङा नोङो थाव जल्दि न' सिङाव थौ आइदै मामा आंलाय बेरायनो थाङा होननानै बुंखादों दा आइदै खोमाया मैयासो खोमा गुदुं सुफ्लुं गोदान सादों मामा खोमाया हगाराखै आं थांलाना बेरायनो सायाखै नोंनि खोमाया थगायदों नोङो मिथिजोबखायो आं नोंनि खोथाफोरखौ थाव जल्दि मामा आंखौलाय मानो बेरायनो होथारला नोंलाय बांद्राय न' सिङाव थायोबा दैखरनि एम्बु जागोन आं दैखरनि एम्बु बायदि जाम्बि जाना थागोन आं दैखरनि एम्बु जायोना बोरिनि एम्बु जायो जाबाय थाथ' जल्दि न' बांद्राय खुगा बाहायबाय थानो नांला नोङो बांद्राय खुगा बाहायबाय थानो नांला गामियाव ओंखारदावनो सोर बहा लाइन मारिदों सोर बहा मा खालामदों सोर बबेथिं थांदों सोर मा जादों सोर मा सोबदों बेफोरखौ नोजोर होग्रा नोङो आरो बे आदैखौ सोरजों रायलायनाय नुदों सोरजों रायलायनाय नुवा बेफोरखौलाय मानो खोन्थाफैनांगौ नोङो हा मानो खोन्थाफैनांगौ नोंलाय बेफोरखौलाय बिराद सिख्ला गिदिर जादोंना नोङो बिराद सिख्ला गिदिर जादों गामिनि मानसिफोरखौ बिसार खालामग्रा न'खरनि मानसिफोरखौ बिसार खालामग्रा नोङो नुदों नालाय बुंदों क्लास एबसेन्ट खालामलायना बुंफैदों बियो साला खनसे नों दालाय बेजों रायलायनायखौ मादैया आबैनो खोन्थाना होआखै बिनि बदलैसो दा आंबो मादैखौ खोन्थादों दा गावखौसो बासायदों आं बिमाखौ दानिफ्रायनो बासायग्रा बियो बिमाखौ दानिफ्रायनो बासायनो फैदों बियो लेखा फराखौ मोजां फराय लेखा फरा गैयाब्ला बिमाखौ माबोरै फुसिगोन बेखौ सानदों नोङो हो क्लासाव थांबा फाल्तु खालामगोन क्लास एबसेन्ट खालामना खारखोमा बोग्रा बिदिबा माबोरै मानसि गिदिर जागोन नोङो हो माबोरै फुसिगोन नोंलाय आंखौलाय नंगौना नङा मा खोथा रायलायदों मा खोथा रायलायाखै बेखौ खोन्थाना होफैबाय हनै दायो आबैया रायनो थांबाय नहय न'खराव नांलाय खमलाय जासिगोन बेखौ मिथिया नोङो बुजाथों मादैया आंखौ दैयाव गारहरग्रा बियो थौ सिङाव दिनै सानसे ओंखारनो मोना नोङो न' सिंनिफ्राय गोमथाना सोमथा न'आ बेनोदां सोर दङथाय न'आवहाय र' गाबज्रिनि आं सोरबा दङना न'आव सोरबा दंना न'आव नै मानसि फैदों सोरबा दङबा ओंखारबोसाय जानांगौ रावबो गैया र' न' सिङाव हारसिं दरजा खेवना हाबलांनि आङो गोमथा बबेयाव जिरायदों नोंलाय नै बेयावनो दङ फैदो
मेगनालाय बबेयावथ' दङ गोजौआव नायना थाबायदोंना गाहायावसो जाखो मादिथो सौग्रुनो मोनलायनांगौ जाखो आइदै नैबे हान्थुआवनो जा गोसा नांखाबाय आइदै दे जिरायफैदो आइदै गोसायानो नांथारबाय नामा औ जि गोसा नांखादों आयु जा माहाजोनखाहाय न'आबो बिल्डिं बावलायसो आरो जिरायग्राफोराबो जा दामि दामि आयु बेफोरबायदि हुवासो मोननांगौमोन जोमै मा सानहाबबाय थादों गोमथा आं मोनसे खोथा सोंनि दे गाज्रि मोनाब्ला देलाय बुंना नायलाय खोथाया माथो जाखो नों माब्ला हाबा खालामगोन आरो सोरखौ हाबा खालामगोन सोरखौ खालामगोन माब्ला खालामगोन आं दायो जेबो बुंनो हाथ'वालै जोमै सासे दङमोन दंनायालाय दाउखा खबर गैथ'वा माथो दामानि सिरि जानानै दंथारो आयु बेखौनो लानोसै नों इसां गोसोमखौ गुफुर सिख्लासो नायनांगौ गुफुरब्लाबो गोसोमब्लाबो आंनि नोजोराव गासैबो समान जोमै आच्छा ओमफ्राय मानो सोंखो नोङो जेबो नङा मिथिनो लुबैनानै सोंदों नों जिरायथ' आं रुम सिङाव दसे थांना फैनि दे रलाय गोमथा औ जेबो नङा दे थां आंनि गोसोनि साननायखौ आं दिनै गोमथानो थारला थुरला बुंनानै लाजोबखाथारनोसै आंहाथ' न' बां जेबो गैखाला दंब्लाबो गैयाखौनो बुंखादो जुदाबो जाहोखाबाय आरो बेनि गेजेरावनो हुवायाबो जौ फेदुवा जाखाबाय हुवाजों दिनैबो गाबोनबो होसोजाबाय था बिदि हुवाजोंलाय मा संसार जाबाय थानो आरोथ' अलंबारा आंनो दाबोसिम गथ'खौनो होनो हाखाया बोरै होनो हानो बेलाय गथ'खौनो मोननो रोंखायाबा बियो आं दिनै गोमथानाव स्रा बुंना लानोसै आं नोंजों थालांनोसै आंखौ लाखिदो होननानै बियो बोरैबा जुदि आंखौ एक्सेप्ट खालाममारोब्लाथ' आं थालांमारथारनोसैहाय जा माहाजोन आयु धन सम्पति दंसोयो मालाय बिसा जिरायग्राफ्राबो हनै जि लेबु आरो बिनि गेजेरावनो फिसाला सासेल'बाव मोनसे आइडिया आथिं साफ्लानानै खिन्थिनोसै आङो गोमथाखौ आंनि आथिंखौ नाहोनोसै बिदिनो आङो बेखौ बुरखायनानै लानोसै आइदै गोमथा जल्दि फैदो आइदै मा जाखो आइदै गोमथा दै सौग्रोनाया हान्थु जरायाव खस्थ' मोनदों आइदै गोमथा नों जुदि आंखौ जेबो सानाब्ला नाना होदो ना सानायानो थानो हाला आं नोंनि आथिंखौ नानो सोरबाफोर नुफैबा मा साननांगौ जोमै मानसिफोरा गोरोन्थि बुजिगोन आरो जोंहानि आइ आफायाबो न'आवनो दङ आइदै सानाया हाला आइदै बारा साथारबायब्ला माथो खालामनो दे नाना होनोसै नांदोंना हान्थुआव आखाया मेगनजों नायाब्ला बोरै नानानै होगोन नोङो मेगनखौ नायहर ना आयु आइ जोमै आयु मा आखल आयु आं मा नुफैखो बेफोरखौ आयै आइ जाखो आयु लासिंसिं आं मा नुफैखो बेफोरखौ नोंखौ लाजियासै नोङो लाजियासै हुवा थाखानानै न'खर जाखानानै मानो सेंग्राजों आथिं बिलिरजानो लाजियासै नोङो नङा आथिं बिलिराखै आथिंसो नाना होदोंमोन मा जादों आथिङा मा जादों माबा आयै दै सौग्रुदों बेयाव आथिं सादों नोंनि आथिं सादों मा सादों नोंहा हुवा गैया हुवाजों नाजानो हाया आरो माबायदि आखलनि बिहामजो नोङो नोंनि गाज्रि आखलनि थाखाय नों आंजों जुदा खालामजाबाय दा गावनि न'खरखौ माबोरै फोसाबगोन बेखौ सानालासिनो आरो नोंखौ दिनै आङो मा गोदान रुम नुखो बेफोरखौ नों जेखौ नुदों सैथोखौनो नुदों गोदोनो नुनोसो नांगौमोन लेटसो जाबाय जोमै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों मानो बिदि खोथा बुंदों नोङो गोमथा आंखौ बुंनो हो आंहा बिसोरजों जेबो सोमोन्दो गैला मा बुंखो सोमोन्दो गैला ओहो सोमोन्दो गैला आं जुदि नोंसोरजों सोमोन्दो दङमोनब्ला आरो नोंसोर आंजों जुदि सोमोन्दोनि मानसिमोनब्ला नोंसोर आंखौ बोरै जुदा खालामनो हाखो बेखौथ' नोंनि आखलासो खालामदों आंनि आखलखौल' बुंनानै दुसिनानै लाब गैया थां नोंसालानि आखलखौ नायथां नोंसालाया जुमाय फेदुवा जाबाय आरो आंखौबो जुमाय फेदुयि खालामनो नागिरदों गामि गंसेयाखौ होसो थिनदों बेबायदि जुमाय फेदुवाजों सोर संसार जागोन सोर हिनजावा हागोन थानो आंनि फिसालानि जुमाय फेदुवाखौ नों दासो नुदों आंनि फिसालाया माला जुमाय लोंफेरोमोन बुंलाय आंनि फिसालाया माला जुमाय लोंफेरोमोन गासिबो नोंनि थाखायनोसो जाजोबदों नोंनि आखला मोजांमोनब्ला नों दिनै जुदाबो जालांनाय नङामोन नोंनि हुया फेदुवाबो जानाय नङामोन आरो नों जुमाय दौथाबजानोबो नागिरजानाय नङामोन गावनि आखलखौ नुवा गावनि गाज्रि स्वभाबखौ नुवा मालायखौ आसि दिन्थिनो नागिरदों आंखौलाय मानोथो होसो नागिरफैनांगौ बेयावलाय नों आंनि बिहामजो नंगौना नङा नों आंनि बिहामजो नंगौना नङा लामा दमा सोर सेंग्राफोरजों रायलायबाय
बुंबाय थादों बेफोरखौ गामिनि मानसिफ्रा नुबा मा साननांगौ मा बुंनांगौ मालाय जेखि बुङा बुंबाय थानो हो सोरबाया माबा नुदों नायनो हो बेफोर गासैबो सैथो सावगारिखौसो नुगासिनो बिदिब्ला नों आंनि फिसालाखौ थारलायनो गारनो हामारबायना औ गारमारबाय थांदा बेनिफ्राय नोंबो गोख्रै आया ओइ जोमै मा बुंलाबायदोंब्रा नोंलाय आंखौसो फासायनो नागिरदों नामा थिग दं आंनि फिसालाखौ आं आंनि न'आव लानानै थांफिनगोन दिनैनिफ्राय जुदि नों आंनि फिसालानि उन सिगां आं नोंखौ जुदि नुयोब्ला नायबाय था आंनि फिसालानि थाखाय दिनैनिफ्राय नोंखौ थैबाय सानना लाबाय आङो आरो नोंबो अलमारजों लोगोसे जों गासैखौबो थैबाय साननानै लादो सानसे पस्तायगोन नोङो साल्ला आइदै हान्थुनि सानायासो बारा जालायलांबाय हान्थुनि सानाया बारा जाबाय औ गोमथा बारा जाबाय नानानै होफैदो जोमै नों नोंनि नंखुजोजों मा खोथा रायलायखो थर दङ ना अलमारजों नोंहा जेबो सोमोन्दो गैला आरो नों दिनै बेफोरखौ मा बुंहरखो ओहो गोमथा आंहा अलमारजों गोसो गैला अलमारजों गोसो गैलाब्ला नों गोदाव सोराव माबोरै थांनानै थानो सानखो आइदै हान्थु सानाया बारा जाबाय गोमथा नों बायदिसिना दासोंबाय दाथासै जोमै नों नोंनि बिखुनजोनि सिगाङाव जिफोरबायदि खोथाखौ बुंबाय आं एसेबो साबजानाय मोनासै नोंनि बुंनाय लाइनफोराथ' आंखौसो फासायनाय बायदि माथो जोमै नों थांफिनोब्ला आं मोजां मोनसिगोन थांदो नामा आंहाबो एसे गुबुनाव खामानि दङ ओहो गोमथा आं थांफिननो होननानै सानाखै नों लाखियोब्ला आं नोंजों अराय समनि थाखाय थालांनो होननानैसो सानबाय मा बुंखो नों औ गोमथा नोंखौ आसायावसो आं दिनै बिखुनजोनि सिगाङाव बेफोरखौ बुंहरनाय जाबाय आं हानाय नङा नों हानांगोन गोमथा नों हानांगोन नों हाथारनांगोन नङाब्ला आंहा बिथिंबो गैया इथिंबो गैया जाथारगोन आं मिथियालै आसरित हिन्जाव बियो आयु बेफोरबायदि हिन्जावा थैना थांनायासो साबसिन संसाराव थानो नाङा बेफोरबायदि हिन्जावफोरा मान सनमान जाजोबो सासेनि थाखाय गासै हिन्जाव माहारियानो बदनाम मोनफाजोबो आयै अलंबार फिसा आयै अलंबार बाबा आंनि फिसा हौवा माथो जाखो नोंलाय बेयाव बोरै उन्दुना दंलाबायो आयै फिसानि आखायाव जुमाय बथल आयै आंनि फिसाया निसाजों गोदोसोनानै दङ गासिबो बे फापि हिन्जावनि थाखायनो जादों गावथ' गाज्रि जाखाबाय मान सनमान जाजोब्बाय न'खरनि मान सनमानजों लोगोसे आंनि फिसानि जिउखौबो जाबाय बियो जाबाय आंनि फिसानि जिउखौ जाबाय गावनि जिउखौबो जानो लाजोबसिगोन बियो बारा थांनानै थाला बियो फापिया बारा गोबाव थांनानै थाला थैसिगोन बियो थैसिगोन ओइ बाबा अलंबार बाबा माथो आंनि आइसो औ बाबा नोंनि आइ नोंनि बिमा आं बाबा माब्रै जाखो माब्रै जुमाय लोंनानै लामायाव गोलैना थांलाबायनाय जालायखो नोंलाय फिसा नोंथ' माब्लाबाबो लोङामोन ना खर' मेलेम थामदा खालामग्रा दुखु दाहा सुस्रांग्रा बे जौआ आंनि लोगोरि नोंनोथ' आंखौ जुदा खालामबायना आयै जोमैया आंखौ बरबाद खालामबाय औ फिसा औ बे खुलुंखि हिन्जावानो दिनै जोंनि न'खरखौ थेर-बेथेर खालामबाय थ' फिसाथ' आं नोंखौ बेबायदि आलाय आमथानि जानो होआ थ'दो फिसाथ' न'आव थ'दो बाबा सना थ'दो न'आव थ'दो आं मिथिजोब्बाय जोमैनि आखल आखुन गासैखौबो मिथिजोब्बाय हमदां हाबाय गावनि मेगनजोंबो नुबाय थ'दो बाबा नोंखौ न'आव लानानै थांनोसै आं थौ